Oh God. जोबोद इन्टारेस्टिं माने बेयाव गोबां रोखोमनि दाउ नुनो मोनो गोबां रोखोमनि जिब जुनार नुनो मोनो स' बिदिनो जों दायो जों फैदों जिबौनि जायगायाव बेयाव गोबां जिबौ नुनो मोनो होनना मिन्थिदों स' नायनोसै नुनो मोनो ना मोना भाग्य थायोब्ला माने खाफालाव दंब्ला नुनो मोनसिगोन स' बेखायनो गौ थारैनो गोबां सिनेमायाव जोङो जेरै नुनो मोनो बिब्दिनो नै नायनोसै नुनो मोनो ना मोना स' जोङो सिङाव हाबबोबाय थारैनो बेयो मोनसे जिबौ थाग्रा जायगा जिबौ जेराव जोङो जिबौखौ नुनो मोनो स्नेक जहाँ पर हम सांप देखने के लिए मिलेगा सो हम अभी सांप देखेंगे वेलकम टू स्नेक हाउस पहले हम दिखाएंगे कॉमन रेड स्नैक्स नीचे कैसा है इससे गोबां गिथावना गोबां रोखोमनि जिबौखौ जोङो नुनो मोनो lots type of snakes are here मगर चल नहीं पाता दीवार में चल नहीं पाता है ना गिनायखौनो मोनखाङो गोबां गेदेर गेदेर जिबौफोर दं नुनायावनो गिनाय नाङो दंफांनि सायाव जि जिबौ दं स' गोबां गिनाय नांखांलायो नुनायाव जिबौनि मुंखौबो नायना लाब्लानो जाबाय आङो बुंलायलांला Where? Oh God. थारैनो जिबौखौ जोङो नुनो मोनमारदों Oh God. Really. थारैनो जोबोद अनथावना जिबौ नाम का बोर्ड भी दिखा देना या आङो थारैनो बावगारदों लोगोआ बुंनायावसो मिथिबाय जे नामखौबो एसे दिन्थिना हो बे जिबौनि मुङा बेनो रुसलेस भाइपार बेयावबो दं जिबौ माने गोबां रोखोमनि जिबौखौ जों नुनो मोनो बेयाव बेफोर जाबाय जिबौनि मुं दिनै आङो लाइफआव नुफेरै जिबौखौ जों नुनो मोन्दों दिनै आङो लाइफआव बिब्दि जिबौखौ नुफेराखैमोन बिसिनि गिदिर स' जोबोद गिदिर जिबौ Very cute snack. Mostly sore ke dia na? गोबां सुबुङा बेयाव नायनो फैदों गोबां सुबुङानो नायनो फैनायखौ जों नुनो मोन्दों माने बेयाव गोबां रोखोमनि जिबौफोर नुदों जायखौ जोङो लाइफआव नुफेराखै बिब्दि जिबौफोरखौ जों नुनो मोन्दों आङो दायो बयनिख्रुइ जोबोद गिदिर मोनसे जिबौखौ आं दिन्थिगोन नोंथांमोननि सेराव थारैनो जोबोद गिथावना जायखौ जोङो किं कब्रा होननाय मुंजों मिन्थिनो मोनो जिसको हम किंग कोबरा के नाम से पहचानते हैं वो ये कौन सा कोबरा किंग कोबरा इट इज किंग कोबरा जो वेरी क्यूट चुमा देगा वेरी क्यूट
किं कब्रा थारैनो जोबोद गिथावना जिबौखौ आङो दिनै नुनो मोन्दों लाइफआव बेफोरबायदि जिबौखौ नुफेराखैमोन आं स' गोबां इन्टारेस्टिं गोबां इन्टारेस्ट दिनै जोङो डिस्कभारि चेनेलफोरावबो नुनो मोनोमोन बिब्दि दंफां साफोराव जिबौफोर थालाबायनाय स' दिनै थारैनो नुनो मोन्दों जे जिबौआ थारैनो दंफां सायाव दंमारो स' गोबां इन्टारेस्टिं लाइफआव आङो बेफोरबायदि जिबौखौ नुफेराखैमोन जाय दंफांनि साफोराव थायो बा गोबां गिदिर जिबौ बेफोरबायदि जिबौखौ आङो नुफेराखैमोन नाथाय दिनै आङो नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों स' गोबां सुबुङा बेयाव नायनो फैदों स' गोजोनदों जोबोद गिदिर जिबौ दं गिनाय मोनखांलायदों नायनानै स' आरो नोंथांमोननो दिन्थिबावगोन स' नायबाय था नैबे जादों जिबौनि न' जेराव जिबौखौ दोननाय जादों स' नायबाय था कितना अच्छा से सो रहा है बेचारा जोबोद मोजां समायना जिबौ नांगोन आं खाथियाव नायनानै गिनायबो मोन्दों माने गोजोननायबो मोन्दों जोबोद अन्थावनाबो गोबां रोखोमनि जिबौ नुदों आं दिनै स' गोजोननाय थाबाय खत्म हो गया ओह माय गॉड आङो दायो जायखौ दिन्थिदोंमोन बेयो जादोंमोन जिबौनि जायगा जिबौ साब का दुनिया जिबौनि जायगामोन बियो ब्लगखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय स' आसा खालामो नोंथांमोना अनसायोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै जाहाथे आंनि उनाव फैबाय थानाय भिडिअसफोरनि नटिफिकेसन नोंथांनि सेराव नुजाथियो लोगोसे लाइक खालाम शेयार खालाम बेखौ आसा खालामनायजों लोगोसे आंनि जि ब्लग बेखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय स' बाय